Halo logoban nonton bयखौबो आंनि सामजुनि चेनेल चेनेलाव गिबियाव बरायबाय स' लोगोफोर आं दा कार्बिआंलं दंफैयो कार्बि फेस्टिभेल बेरायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे कार्बिफोरनि फेस्टिभेलखौ नोंथांमोन देखायलांगासिनो दा जोङो फेस्टिभेलखौ मोनबाय कार्बि फेस्टिभेल जायगाखौ नोंथांमोन देखायलांबाय थागोन आं भिउखौ माबायदि जायो नै ओरैनो हरनै गेट मोनफैबाय दा गाइस गेट नै नायनांगोन गेटखौ फेस्टिभेलनि गेटखौ फ्रामबो जाबाय थाखायो नै फेस्टिभेलनि गेटआ नैबेनो गाइस र' देखायलांगासिनो आं नायलांबाय था दा जों गेटजों हाबलांबाय सिङाव माबायदि नायलांबाय थासै नोंथांमोनाबो नायफालांबाय थाबानो जाबाय ओइयो स्टेज प्रग्राम जादों नै स्टेज प्रग्रामखौ बायदों दा फेस्टिभेल सिङाव ओमफ्राय सिङाव हाबनो थाखाय देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थागोन जाबाय भिडिअखौ जोबजासे जेरै फांसन जागासिनो खुलिया गेटमोन गेट सिंजों फैबाय जों दा सिङाव हाबसै मा मा दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय 5 तारिखआव जोबगोन बे फेस्टिभेला 1 तारिखनिफ्राय जादों नायनांगोन इयाव मन्दिर दङ बिसिनि गावसिनि फेस्टिभेलनि मन्दिर नैहाय उनखैना कार्बिआंलं फैयो कार्बिआव ओरैबो दङ दा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे जि होंगो दोंगो जादों आरोना बेयाव फेस्टिभेलाव नायनो हागोन नै गावसिनि फेस्टिभेलनि मा होनो ट्रेडिसनेलफोरखौ ओरै देखायनो ओमफ्राय र' जों सिङाव हाबना नायनोसै आरो सिङाव मा मा देखायदों सिङावसो देखायनोसै नै ओरैनो हर बे मोसानाय कार्बि नायलांबाय थादों भिडिअखौ जोबजासे एबार फेस्टिभेल सिङाव हाबनोसै दहाय बेयाव मोसानाय आरिबो नायबोखांबाय जों दा नोंथांमोननो देखायलांसै फेस्टिभेलनि बागै मा मा दं फेस्टिभेलनि साजायनाय डेक'रेसनफोरखौ नै डेक'रेसना नैनो मानसि जादोंना फेस्टिभेलाव र' नायलांबाय थाल' नोगोर नै लोब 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 मानसि फैगासिनो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासेल' बिराद मोजां जायगा आरो फेस्टिभेलखौ बिराद मोजां खुंदों डेक'रेसनफ्राबो बिराद मोजां जाजोबदों गोबां बुस्थु साजायनाय नायनो र' जोङो नोंथांमोननोबो देखायगोन आङो बे केमेराखौ गावसिनि साजायनाय आरो नैयाव दं बेयाव मा मा साजायदों र' देखायगासिनो नोंथांमोननो डेक'रेसनफ्रा माबायदि साजायदों मा नै दंफांनि दाननाय गोजा बिराद देन्जार जोङो गान्दा नांगौबा गान्दा गान्दा सिङाव हाबलांनि र' मा मा दङ नायनि बायलाय फानलाय देन्जार देन्जार बुस्थु साजायदों ना बरिया बरिया साजायदों नायनानै थांनोसो बालायगोन आरोना साजायनायफ्रा देन्जार देन्जार साजायदों देन्जार साजायनायफोरखौ नायलांनो हागोन नै ओरैहाय दंजोबो बिराद मोजां मोजां फट' लानो हागोन बेयावबा मा दङ बेयाव माबा माबि देखायनाय दं र' नायनि मा हाबलायलालै इयाव सिङाव हाबलायला गासै गोथांना खेबजागोन फटक लानो बिराद मोजां नै जायगाफ्रा नै वाव डेक'रेसनफ्रा साजायनायफ्रा नायनो हागोन नै माबायदि साजायजोबदों बिराद बरिया बरिया साजायदों ओरै डेक'रेसनखौ नाय नै इसिङाव दङ आरो नैयाव फटक लाग्राखौ नाय बिराद हिट नुखादों आरो ओरैबा मा मा बेरायग्रा दं थ' नायलांबाय थानो हागोन बेरायलांबाय थागोन जों एबारनो फटक लाग्राफ्रा नैयाव नायनो हागोन नै वाव माबायदि साजायदों नायजोब नै बेयाव फटक लाग्राफ्रा बिराद लाइन थालायनांगौ आरोना लाइन
गारि जाग्रा साजायनायफ्रा दा बेनिफ्राय थांना बेलेगाव जों नायनोसै र'। बिल्डिंखौ नायनो हागोन नै बिल्डिं नुदों ड्रनजों खेबबाय आं ड्रनजों नै बागै साजायनाय गोजा आरोना गाइस बेखौ नायनानै थांसै दा बेखौ नायला जों बैयाव मोनसे दंबावो नायग्रा बेखौ नायनोसै नायग्राबाथ' गोबां दङ बेखौ नायख'नो हाला र' ओरैबायदि साजायदों आरोना फेस्टिभेला ओरैबायदि मोजां ओरैबायदि साजायोना मा साजायो नायनो हागोन ओरैबायदि बरिया फेस्टिभेलाव नै मा साजायो आरो बिनि उनाव नायलांबाय थानोसै जों सेसा गुफुर जार सेसा दाउ गोसोम बेदर गोसोम नै दाउ आरोना दाउला मा दाउ बियो जुलाबाथा सेसा आरोना सेसा नै नै ओरै मोजां मोनबाय नै बोरमा नायनोबा बोरमाया नै माथाम दं बेयाव हांसोखौ माबायदि फिसियो बेयाव देखायजोबो फेस्टिभेल बेयाव ना दं आरो ना फुख्रि वाव मा दाउ बेयो Gendar gitu-gitu kan nih, tahu kan? Ini berarti sih parah guys. Saru. Beda. Oma bermaksudnya jaga emprai, karena baju junar bisnya jaga emprai, dasar pelik jaga orang selai, pelik jaga naik selai apa baju? Jauh mana bermain jenis ini ada pokri ada bini bagai muli berkumur jogumur pokri berkumur berapa nih nagan guys nih नाम दंजोबो नामफोरखौ मोनजोबगोन आरोना इसिनियाव मा बुङो जोंनियाव मा बुङो बेफोरखौ मोनजोबगोन सेनखौ मा होनो नायनो बेयाव नायजोब नामफोर दंजोबखायो नामफोरखौथ' फरायना लादो इसिनि जों दा बेयाव ना आरि फुख्रि आरि बिदिनो गावसिनि ट्रेडिसनेलनि ना गुरनायफ्राव मा दङ बेनि बागै दंमोन बिनि नामफोरखौ मोनगौमोन फरायलायासै जों मा नाम बेफोरखौ फरायलायासै दा जोङो बेरायलांबाय थानोसै नायलांबाय थानोसै नामफोरखौ बेयाव नुयोबा नोंथांमोना एसे लाथ'नानै नायबानो जाबाय नामफोरखौ कार्बिफोरनि मा होनो जों मोनगौमोन आरोना बे फेस्टिभेलाव बेयाव नै दा अन्थाइ जाबनायनि बागै माबोरै दैखौ प्रटेक्सन होयो बेनि बागै दंमोन बरिया फेस्टिभेला गासिबो बागैनो खोन्थाजोबनाय दं आरोना बेयाव र' नायलांसै बेयाव मा मोनो एबार हाबफैबाय देखायलांबाय थानो नाजागोन र' साजायनायफोरखौ नायनो हागोन बरिया साजायखादों बिफां लाइफां गायनाय बेयाव हाजोआरि नेचारेल फरेस्ट रैखा होनायनि बागै
mana mama बिफांफोरनि बेयाव नायलांदो नायदो नैयाव लिरनाय दंजोबो अबेखौ मा होनो अबेखौ मा होना नार्सारिमोन बियो फिथाइ सामथाइ माबा मैगं थाइगंनि फ्रुइट्सफोरनि मैगं थाइगंफोरनि नार्सारिमोन बियो बिनि उनाव ओरै थांसै र' देखायलांबाय बिसोरो माखौ फुजियो बेयाव दंजोबो देखायजोबनाय दङ बिसिनि ट्रेडिसनेल फुजिनाय नै नायनो हागोन नै मा बिसोरो माखौ फुजियो ट्रेडिसनेल आरो नै बिसिनि ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौबो नुजोबो बेयाव दानाय लुनायनि ट्रेडिसनेल नै गासिबो बे जेन्टेरारि नामफोर दंजोबो आरो बिसिनि गासिबो ट्रेडिसनेलखौ बेयाव नुजोबगोन आरोना जोङो खोन्थानो हागौमोन बेयाव फरायनांगौबा गोबां दङ बेखौ फरायखौ फरायनानै मा नाम मा बुस्थु बेफोरखौ खोन्थानो हाजोबगोन दा खोन्थानांगौबा बहुद गोबाव टाइम लागोन गोबां दङ बेरायनांगौ आरो बेरायनोनो हाजोबगोनखौ आसा गैखाया आरोना ओरैबायदि गिदिर जाखादों बे फेस्टिभेला बेयाव नायनोसै र' मा दङ आरो बिफां लाइफां गायनाय दंजोबो गासिबो मा जायो बेयाव फारि फारि साजायदों आरो फिथोबनिफ्राय एम्फौ जानायफोर माने दंजोबो नायनो हागोन नै इन्दि सि गावसिनि ट्रेडिसनेलनि साथायाबो इन्दि सिनि बानायनाय इन्दि खुन्दुं बेयाव साथोबारि दं आरो एम्फौफोरनि बिफांफोरबो मोनजोबो ओरैहाय इन्दि माबा खालामो बायदि गावसिनि ट्रेडिसनेलनि बागै बिहरनाय गोजा आरोना जायगायाथ' ओरैबायदि मोजां नायनो हागोन र' बेयाव जि मोनगोन आरो जि सालखुन्था आरिबो मोनगोन नायनो हागोन बिसिनि ट्रेडिसनेल ड्रेस दाग्रा गासिबो सोबखि आरि बेयाव जिफ्रा नै ट्रेडिसनेल जिफोरखौनो बेयाव मोनजोबगोन आरोना गासिनो नायनो हागोन फाननोबो हागौ माला आरि दंजोबो नायदो सोंनाय ट्रेडिसनेल ड्रेसआ बेयाव दं आरोना ट्रेडिसनेल गासिबो बेरायजोब्बाय जों दा बेरायनांगौ दंबावो आरोना गोबां जायखिया बेयाव गावसिनि देखायनाय डेक'रेसनखौ नायखांजोब्बाय नै बेयाव साजायनाय दं हौवा सासे हिन्जाव सासे साजायनाय दं बेखौ नायनानै थांसै जोंबो बे गावसिनि ट्रेडिसनेल ड्रेस गानबा माबायदि नुयो बेखौ देखायदों आरो नैबे हिन्जाव आरोना ट्रेडिसनेल ड्रेस नोंथांमोना नायदो जोङो ड्रेसखौ बायनोसै आरोना गाज्रिफोरनि ड्रेसखौ बायना लानो थांसै मोनसेसो फेस्टिभेलाव नै ओरैबायदि ड्रेस फानदों ओमफ्राय मा सोंबावनो ओरैबायदि दाम आरोना गावसिनि ट्रेडिसनेल ड्रेसआ 2500 गाहाम सोंदावनो हाया सोंखांबायमोन जों बाब दामफ्रा साजायनायफ्रा ओरैबायदि साजायदों आरोना हास्लाबखाया साजायनाय मालाय बे जराव नार्सारि आरोना फुल बिफां बायदिसिना बिफां लाइफांफोर गोजान ओरैनायजों गासिबावबो फुलफ्रा आयौ मा डिजाइननि नांगौ गासिबो डिजाइननि फुल दङ नायनो हागोन बेयाव रियेल गोजा आरोना बे फुला रियेल गोजा नै एसे रियेल नङा लवारनि मोनसे जायगा नायनानै थांसै जों गाइस नै बेयावनो बे जायगाखौ नायनानै थांसै बरिया जायगाखौ एखा ओमफ्राय बेयावनो भिडिअखौ फोजोबनोसै नोंथांमोनहा बेखौ नायदो बेरायजोबनो हानाय नङा दिनै वाव बोरै माबायदि जायगा देखायगोन ओरैबायदि मानसि दंना बेयाव भिडिअ बानायदों सोरबा फट' खेबनाय बिराद मानसि नै वाव
नै लास्ट गेट मोनबाय गाइस बे गेटखौ जों बिदाय होबाय दा थांसै नै गेटआ बेनोमोन जों गेटनिफ्राय ओंखारबोबाय फेस्टिभेल सिंनिफ्राय ओंखारबोबाय दा गाइस जों दा थांसै ओमफ्राय दिनै भिडिअ बेखिनिसै उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गाइस